आं बिराद गोजोननाय मोनदों आरोना ओमफ्राय बिदि आंनिबा फार्स्ट टाइम जादों खोमा ओमफ्राय इयुनावबो बिदिनो जाथों आं बिदिनो आसा खालामो ओमफ्राय आङो बिपिएफ पार्टिखौ थेंक इउ होनो सानो बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनायनि थाखाय ओमफ्राय अथ'रिटिसफोरखौबो ओमफ्राय मिडियाखौबो आङो थेंक इउ होनो सानो मानोना बिसोरनि थाखायनो दा आंखौ मानसिफ्रा मोनथिसिगोन जेसेबांबो बेसेबां पार्सेन्ट मोननानै पास जायो? आं 93.8% मोनदों। स्कुला द रियेलिटि पाब्लिक स्कुल क'क्राझार। नेम नोंनि मुङा? आंनि मुङा जुरि नार्जारि आरो आं पर्बतझरा टिपकाइनिफ्राय। फैबाय थानाय समाव आङो हिस्ट्रि मेजर लानो सानदों ओमफ्राय आङो UPSC एग्जाम होनो सानदों ओमफ्राय इयुनाव आङो मा हाबावो आङो बेखौनो उथ्रिसारनो नाजागोन जायखुनु जाया आङो गिदिर मानसि जानो सानदों बेनो आंनि आसा दा। हायार सेकेन्डारियाव बेबायदि जाफुंसारबाय बिमा बिफा माने एप्रिसियेट जादों। आङो बिदिनो आं बांसिन होनो थाङोबा बिमा बिफा आंनि मामि बाबा ओमफ्राय आंनि जाथि खुरमा जे दं ओमफ्राय आंनि लोगोफोर जाय आंखौ एफाग्राब सापर्ट खालामदों ओमफ्राय बिसोर नङाबा आं बांद्राय मटिभेसन मोननाय नङामोन आरोना ओमफ्राय बेखायनो ओमफ्राय लास्ट आं गावखौबो थेंक इउ होनो सानो मानोना आंनि बिदि गाव सानफुंनायनि थाखायनो आङो बिदि मोननो हादों दा आं नोंसिनि सिगाङाव दं बिदि बेखायनो